बाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि BMC स्ट'र इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। जाय बिथांमोना Covid-19 भेक्सिन थुजाबाय आरो भेक्सिननि सार्टिफिकेट नोंथाङा मोननो हायाखै एबा नोंथांनि भेक्सिननि फैनाय मेसेज OTP आ दानजाबाय, अब्ला नोंथाङा बे OTP गैयालासे माब्रैहाय नोंनि सार्टिफिकेटखौ दिहुनना लानो हागोन, नैबेनि बागै आं बे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलां, स्किप दा खालाम। फै बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। जोङो ओरैनो भेक्सिन सार्टिफिकेटखौ मोननै राहायै दिहुनना लानो हायो। नोंथाङा जितु भेक्सिन लानाय समाव जाय मबाइल नाम्बारखौ रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन बेवहाय फैनाय मबाइल नाम्बारनि OTP फैनाय बे लिंकजों नोंथाङा दिहुनना लानो हायो। आरो गोदान मोनसे राहायानो जाहैबाय नोंथांनियाव जितु OTP एबा मेसेज फैनाया दानजाबायब्ला नोंथाङा नोंथांनि मबाइलाव थांनानै जायखिजाया क्रोम ब्राउजार एबा गुगोलाव थांनानै नोंथाङा सार्च खालामना दिहुनना लानो हायो। फै बिदिबा मबाइल स्क्रिनाव थांदोनि। नोंथाङा जायखिजाया नोंथांनि मबाइलाव क्रोम ब्राउजार एबा गुगोलाव थां। आं बेवहाय गुगोलाव थांगोन। गुगोलाव थांनानै बेवहाय सार्च खालामगोन आं। बेवहाय लिरनांगोन नोंथाङा coin.government.in बेफोरबायदि लिरनानै सार्च खालाम। बेवहाय आं लिरनोसै .government.in बेफोरबायदि सार्च खालामबाय। सरि, नेटवर्क प्रब्लेम आंना एसे बेवहाय नेनांगोन दसे। बेफोरबायदि पेज गेवबाय। नोंथाङा बेवहाय नुनाय फार्स्टनि लिंकआव क्लिक खालामना हो। नैबे गाहायथिंजाय जेरावबो क्लिक खालामनो दरखार गैया जोङो। गोजौआवहाय थानाय फार्स्ट लिंकआवनो नोंथाङा क्लिक खालाम। नैबेयावहाय क्लिक खालामबाय आङो। बिनि उनाव बेफोरबायदि गोदान पेज गेवबाय। अब्ला नोंथाङा गाहायाव थां। गाहायाव बोखो। बेवहाय नुगोन नोंथाङा गाहायाव दङ। नै बेवहाय नुबाय डाउनलड इउर भेक्सिन सार्टिफिकेट होदों। बेवहाय क्लिक खालामबाय आं। बिनि उनाव गोदान पेज गेवबावगोन। नोंथाङा दसे नेनांगोन, नेटवर्क प्रब्लेम जादों आंना। नै बेवहाय मबाइल नाम्बार नोंथाङा थुनानै हो। नोंथाङा जाय मबाइल नाम्बारखौ होदोंमोन बेवहाय थु। अब्ला नोंथांनाव मोनसे OTP फैफिनगोन। बेवहाय आं जाय मबाइल नाम्बारखौ होदोंमोन बेवहाय थुनानै होसिगोन आङो। नोंथाङा जाय मबाइल नाम्बारखौ होदोंमोन बेखौ बेवहाय थुनानै हो। मबाइल नाम्बार होखांनायनि उनाव गेट OTP आव थुबाय आं। बिनि उनाव दसे सम नेनोसै। नै फैबाय। अब्ला कपि खालामना ला बेखौ। बिनि उनाव पेस्ट खालामना हो। बेखौ नैबे इन्टार OTP आव पेस्ट खालामबाय आं। बिनि उनाव मोनसे गोदान पेज गेवबावसिगोन। अब्ला नैफोरबायदि पेज गेवबाय। बेवहाय फार्स्ट द'ज, सेकेन्ड द'जनि देखायबाय। आंनिया बेवहाय सेकेन्ड द'जनि लायाखै, फार्स्ट द'जनि। अब्ला फार्स्ट द'जनि सार्टिफिकेटखौ आं बेयाव दिहुनसिगोन। अब्ला नोंथाङा नैबे सार्टिफिकेटआव खेबसे क्लिक खालामना हो। बेवहाय खेबसे क्लिक खालामनाय जायाखै आंना, खेबसेबाव क्लिक खालामबावनि आं। बिनि उनाव डाउनलड नुजागोन बेवहाय। नैबेयाव डाउनलड नुजाबाय। डाउनलडआव थुना हो नोंथाङा। बेखौ एलाउ खालाम। डाउनलड जाबाय। गोजौनिफ्राय बोख्लायना नायदो बेखौ। डाउनलडआव नुसिगोन। अब्ला नैफोरबायदि डाउनलड जाबाय आंना। नोंथाङा बेखौ स्क्रिनशट खालामनानै लानो हाबाय एबा बरननाबो लानो हायो। नोंथाङा जेरक्स मोनसे कपि खालामनानै फिसा आइडेन्टि कार्ड बायदि बानायना लानो हायो। बाय लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। लोगोसे भिडिअनि गोदान आपडेट मोननो थाखाय आंनि चेनेलखौ दासिमबो नोंथाङा साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो। लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होदो। गोदान भिडिअनि आपडेटआ जाहाथे नोंथांनियाव बयनिख्रुइ सिगां मोनो।